गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। BTR सरकारा माखासे गोबां बिथांखि लानायनि गेजेरजों BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनो राङारि अनसुंथाइ होबोबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों गसाइगावनि बाबुबिलाव BTR सरकारनिफ्राय राइजोफोरनो रांनि चेक राननानै होदों। अनसाय बिथांखिनि गेजेरजों साफायाव 5,000 रांनि चेक राननानै होदों। BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांहोनो नोजोर लाखिनानै बे रांनि चेकखौ राननानै होदों। जाहाथे बे 5,000 रांनि चेकजों माबा मोनसे फिसा फालांगियाव हेफाजाब जायो बेखौ नोजोर होनानै अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेकखौ राननानै होदों। BPF दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथांनि बाथ्राखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थांनाय माखासे सान सिगां बिथां खाम्फा बरगयारीया दोलोआव हाबनाय हाबैखौ लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। बेखौ लाना खाम्फा बरगयारीनि हेंथायै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों प्रमद बर' बिथाङा। बिथां खाम्फा बरगयारीखौ थांखिनानै बुंदों, दायो UPPL दोलोआव BPFनि माखासे MCLA आरो दैदेनगिरिफोरा हाबनायनि लाइनआव दं। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सफैनायखाय BTRनि राजखान्थि बोथोराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो दोलोआव जयेन जानाय जायैनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंदों, गावजों गाव मानसि बोलाय लालाय खालामनाया जेबो गोनांथि नङा। गुबै गोनांथिया जादों राइजोफोरनि थाखाय बेसेबां खामानि मावनो हाखो। BPF दोलोआ 17 बोसोर खुंथाय गोहोआव थाना राइजो राजानि जौगानायनि खामानि मावनो हायाखै। जायनि जाहोनाव BTRनि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोखौ मदद होगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। थांनाय सानखालि खौरां बिजोङाव गोसारनाय गोरिब नखरनि सासे बर' फरायसाखौ फोरोंथाय होनो BTR सरकारा आखायाव लाबाय। मोनसे गोरिब नखरनि फरायसुलि मेम'रि नार्जारी मुंनि सासे फरायसुलिनो सोलोंथाइ लानायाव मदद होनो फोसावदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। BTRनि सोलोंथाइ बिथिंखौ सोलायनायनि गोनां थांखि लानाय समावनो दिनै गुबुन सासे गोरिब नखरनि फरायसुलि मेम'रि नार्जारीनो फरायनायनि थाखाय मदद होनो फोसावदों प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा फरायसुलिजों मोगा-मोगि जानाय समाव फरायसुलि मेम'रि नार्जारीखौ लोगो हमनानै बेनि सोलोंथाइ लानाय बिथिङाव नांगौ जानाय गासै गोनांथिखौ मदद होगोन होननानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोसावनानै होदों। हरखाब एयारक्राफ्टनि जाब्रबथायाव सानै पाइलटनि जिउ खहा। हादरनि तेलेंगाना रायजोआव बे गिख्रंथाव जाब्रबथाया नुजाथिदों। एयारफर्सनि PC-MK एयारक्राफ्टआ जाब्रबथाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला एयारक्राफ्टआव सानैल' पाइलट दंमोन। जाथाय जानाय लोगो सानै पाइलटआ गोब्राब जोखोम जादोंमोन। नाथाय उननि समाव बिसोर सानै पाइलटआ जिउ खोमानो गोनां जायो। बे हरखाब जाब्रबथायखौ रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशनआ जथायै दिसपुरनि जनता भवनाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगु बिथांजों सावरायलायदों। बे सावरायलायनायाव गं 100 बर' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुलखौ आपग्रेड खालामनायनि थाखाय ड रनज पेगु बिथांनो लिस्टखौ जमा होबाय। बेयाव बर' मिडियामनि PGT एबा पस्ट ग्रेजुएसन पस्ट क्रिएशन खालामनाय आरो बेखौ राहा खालामनायनि थाखाय माखासे मेकानिजम थियारि जाबाय। गं 50 बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल जेराव भेन्सार आरो प्रभिन्सियेलाइजेसन स्कुल गैया बेखौ खुलिनायनि थाखाय दाबि खालामदों। बेनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि सेक्रेटारिया एनरलमेन्ट आरो गासै तथ्यखौ बिनाय जादोंमोन बेखौ होनाय जाबाय। सिंगेल टिचार आरो जिर' टिचारखौ ज' खालामनानै बेनि एपइन्टमेन्ट होनांगौनि बेबस्थाखौ खालामनांगौनि थाखाय बे सावरायलायनायाव थांखि आजावदों। रेसनेलाइजेसन 1 आरो 2 नम्बराव BTR टेट पास जानाय आरो आसामाव टेट पास जानाय गासैनिबो लिस्टफोरखौ जमा होबाय। बिसोरखौ थाबैनो टेटनि गेजेरजों साख्रिनि थिसनथाइ होनायनि थाखाय रनज पेगु बिथाङा खोथा होदों। बेनिखायनो गोख्रैनो बर' मिडियामनि सिंगेल टिचार, जिर' टिचार टेट पास जानाय बिथांमोना आसाम, BTR आरो कार्बि आंलंआव साख्रि मोनाखै बिथांमोननि साख्रि मोननायनि लामा गेवगोन होननानै फोथायदों। BTR गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै BTRनि गं 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ BTR सरकारा गोख्रैनो मावफुंनांगौ बेखौबो सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लानाय जादों। लोगोसे हाइ स्कुल, LP, ME बेनि प्रभिन्सियेलाइजेसननि प्रक्रियाखौबो कलेजनि मडेलावनो लाग्रोनोसै होननानै रनज पेगु बिथाङा खोथा होदों। बेबादिनो CTETनि L1 नि एप्लाइआ जानानै थांबाय। नाथाय L1 नि अपसनाव बर' राव गैयैनि थाखाय हाजार टेट होनो गोसो जानायफोरा CTETखौ होनो मोनाखै। बेनि सोमोन्दै सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मिनिस्ट्रि अफ एडुकेसन धर्मेन्द्र प्रधाननिसिम लाइजाम लिरगोन। बेजों लोगोसेनो नेशनेल मेरिट काम स्कलारशिपखौ क्लास 8 नि फरायसाफोरनि थाखाय कन्डाक्ट खालामो। बेयाव बर' बिजोंनि थाखो 8 नि फरायसाफ्रा आनजाद होनो हाया।
बर'नि अपसनखौबो बेवहाय सोनायनि थाखाय रनस्पेखौ बिथाङा मिनिस्ट्रि अफ इडुकेसनाव लाइजाम लिरगोन। बर' मिडियामनि जा जेंना दङ बेयो फैबाय थानाय 2 दाननि गेजेराव मेक्सिमाम लेभेलाव इमप्लिमेन्ट जागोन होननानै बैफोर गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोदों दिपेन बर' बिथाङा। आधार कार्डखौ लानानै मोनसे मिथिनो गोनां खौरां। जुदि नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामाखैब्ला फैगौ 14 दिसेम्बरनि सिगां आपडेट खालामनानै लाथारनांगोन। माबेबा जाहोननि थाखाय आधार कार्डखौ आपडेट खालामनो हायाखैब्ला फैगौ 14 दिसेम्बरसिमाव आपडेट खालामनो हागोन। बेसेन नाङाजासेनो आपडेट खालामनो हागोन आधार कार्डखौ। 8 निफ्राय 10 बोसोर सिगां बानायनाय आधार कार्डखौ फैगौ 14 दिसेम्बरसिमाव आपडेट खालामनो बिथोन होदों UIDAI आ। बेसेन नाङाजासे UIDAI पर्टेलाव थांनानै आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्बलि इलेक्सन 2023 आव मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगा एबा मिज' नेशनेल फ्रन्ट पार्टीआ जेनबाय। फारसेथिं JPM एबा ज'राम पिपल्स मुभमेन्ट दोलोआ गासै मोन 40 मासिनि गेजेराव मोन 27 मासि मोननानै देरहासार जायो। गुबुन फारसेथिं MNF एबा मिज' नेशनेल फ्रन्ट पार्टीआ गासै मोन 40 मासिनि गेजेराव मोन 10 मासि देरहानो हादोंमोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।